बेनो जाहैबाय जोनोमगिरि बिमाखौ मान होनानै रंजाहोदो बे आयदाखौ लाबोदों। जोनोमगिरि बिमाखौ मान होनानै रंजाहोदो। दा बेनि सिगां गुसुङै बिमानि दिनखौ सोर फालिग्रोआ आरो बिमाखौ सोरखौ बुंनाय जायो बेनि आं सुंद'यै थुलमुलै बुंनानै आङो होलांनो हास्थायदों। बिमानि दिनखौ सोर फालिग्रोआ होनोब्ला जेब्ला जोङो जारिमिन हिसाबै नायनो थाङोब्ला नोंथांमोना दिनैनि दिनाव नेटनि जुग अनलाइन जुग नोंथांमोना सार्च खालामबानो सेकेन्डआवनो सोर खालामग्रोआ बयबो मिथिगौ। अब्लाबो आं दिनै नोंथांमोननि बे गेजेराव सोरबाया उन्दै गथ'फ्रा मिथियाबो जानो हागौ, सोरबाया बावनानैबो थांबाय जानो हागौ, बा सोरबाया समबो मोनाखै जानो हागौ बेखौ नायनो। बेनिखायनो आं फंनैसो बुंनो हास्थायदों। आन्ना मेरि जार्भिसआ आमेरिका हादोराव थानाय मोनसे न'खराव बे जोनोम मोनदों। बिथांमोना बिब' बिनानाव 13 जनमोन होननानै बुंदों। 13 जनमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बिसोर 13 जन गथ'फ्रा जेब्ला जोनोम जाखाङो बिनि उनाव हरखाबै बिनि बिफाया थैनानै थांदों। थैनानै थांखांनायनि उनाव आन्ना मेरि जार्भिसआ नि बिमाया 13 जन गथ'फोरखौ लानानै बे संसार जात्रा खालामनो गोनां जादों। संसाराव बे आगान सुरनो गोनां जादों। गावनि फिसाफोरनि जाहोनो गोनां जादों, खांनो गोनां जादों। फैयै फैयै बोथोराव समनि गेजेराव बेबायदिनो गोबां समाव बै समावथ' जों मिथिनो हायो ओंखाम दैनि आंखालमोन, गोबां थाखा फैसानि अभाबमोन सिगांनि खोथा। दा बेनिखायनो बिफा थैखांनायनि उनाव बिमाया गाव हारसिङैनो ओंखाम खालामनो गोनां जादों। खालामनानै जाहोसेयावबो बिनि फिसाफ्रा 9 जन गथ'फ्रा थैनानै थांदों। जानो हागौ बिमाया गावनि हारसिं ओंखाम खालामनायाव हायैनि थाखाय बेमार आजार गोग्लैना थैनानै थांबाय। जानो हागौ गाननाय जोमनाय मोनैनि थाखाय थैनानै थांदों। जानो हागौ बेबायदिनो गोबां समायसानि गेजेरजों नारा नाथा 13 जन गाहाम फिसाफोरखौ जाहोनाय लोंहोनायाव जुगिनायाव बिथाङा गावनि फिसाफोरनो हास्लाबजोबाखै जानो हागौ। बेनिखायनो 9 जना थैनानै थांनानै 4ल' बासिदों। बेखौनो जेब्ला बिमाया आन्ना मेरि जार्भिसनि बिमाया जेब्ला थैनानै थाङो अब्ला आन्ना मेरिया बे बाथ्राखौनो इमाजिन खालामनानै गोसोखांनानै दुखु मोनदों। आंनि बिमाया 13 जन आंनि फिसाफोरखौ गावनि फिसाफोरखौ माबायदि खांबोआमोन, एसेबां दुखु खस्थ' लाबोदोंमोन, एसेबां सैनांदोंमोन, जायनि अननायाव आं दिनै थांनानै दङ बे गोसोखांदों। बे मोनदांनो हादों आंनि बिमाया बेबायदि अनोमोन। बेनिखायनो आन्ना मेरिया 1917 मायथाइयाव दिनैनि बायदि बे दिनाव बियो गावनो गावनि न'आवनो लेंहरनानै लोगोफोरखौ लेंहरनानै बिमानि अननाया माबायदिमोन बेखौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामदों। बेखौ गावनि लोगोफोरनो शेयार खालामदों। आंनि बिमाया बेबायदिमोन, आंनि बिमाया बेबायदि अनोमोन, आं दिनै गोसोखांदों होननानै बुंदों, आं मोनदांदों होननानै बुंदों। दा बेखौ लानानैनो फैयै फैयै लासै लासैनो सारा आमेरिकायाव बे बिमानि दिनखौ फालिनाय जादों। आरो लासै लासैनो गासै बुहुमावनो मानसिफ्रा मिथिनो हमदों नोंगौथ' बिमाखौ मान होनाया थार ओंथि गोनां आरो बेखौ मावथारनांगौ दायथ'आ जोंनिनो मा होननानै बयबो गनायनो गोनां जादों। आरो दिनै गनायनानै लानानै बेबायदि बुहुमनि खना खनला जायफ्रा मिथिगौ, जायफ्रा बिमानि बेसेनखौ मिथिगौ बिथांमोना बिमानि दिनै मादार्स डे हिसाबै बिथांमोना सिबिदों आरो खुलुमदों आरो बिमा बिफाखौ गाव जेरै हायो एरैनो बिथांमोना मान होदों। थिग जोंनिबो बिबिसिआ बे बाथ्राखौ साननानै बे बाथ्राखौ खालामनांगौ होननानै बुजिलायनायनि गेजेरजों 1991 मायथाइयाव बेखौ बिबिसिआ खालामबोजेनदों आरो खालामै खालामै दिनैनि बे समसिम दिनै बिमानि सानखौ फालिबोनाय जादों। बिमानि जारिमिनखौ एसेयावनो दोनबाय। दानिया सोरखौ बिमा होनो जों सिन्था खालामनि। नोंगौ जों मिथिखागौ अब्लाबो आं बुंदों सोरखौ बिमा होनो। जाय मुङा जाय बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन आरो गोदैसिन बे बिमानि मुङा
बेखौ जों गोसो जाब्लानो आं बिमा जानोसै आं बिमानि मुं लानोसै होमब्लानो मोना बे ओंथि दङ बे खामानि मावथारनांगौ दङ अब्लासो बे बिमानि मुंखौ मोनो बे जाहैबाय जेब्ला सासे सिख्लाया सासे सेंग्राजों मोजां मोनलायनानै एबा संसारनि नेमखान्थि बायदि इसोरनि नेमखान्थि बायदि हाबा जाखांनानै फिसा फिसौ खांनायनि उनावसो बिमा जानो हायो हाबा जाखांनानैल' बिमा जानो हायो बे नङा आरो बे माब्लाबाबो बिमा जानो हाया अनजाग्राफोर बेनिखायनो फिसा फिसौ खांखांनायनि उनावसो बिमा होननानै बियो मुं मोनो साबायखर जायहा दिनै बिमा जानो हादों इसोरा बोर होथों दिनै गोबां मानसिफ्रा बिमा जानो लुबैब्लाबो जानो हायाखै मोदै रथ' रथ' गाबनो गोनां जादों खना खनला जों नुनो मोनो गोबां दिनै गावनि फिसा नांगौ होमब्लाबो मोननो हायाखै नाथाय जायफ्रा दिनै मोनदों इसोरनि फिथाइखौ आजावनो मोनदों इसोरनि अनजानायखौ मोनदों दिनै खाफाल गोनां बिमाफोर खाफाल गोनां बेनिखायनो जों दिनै फिसाफोरनि अनजानायखौ बा खुलुमजानायखौ दिनै नोंथांमोना मोनदों खाफाल गोनां दानिया जोङो दहाय आयदाखौ होखानाय बायदि जोंनि आयदायाव दङ जोनोमगिरि बिमाखौ मान होदो होननाय दङ आरो रंजाहोदो मानोथो जोंलाय बिमाखौलाय मान होनांगौ जाखो कुइसन खालामनि मानोथो जोंलाय बिमाखौ मान होनांगौ जाथों इसोरनि रावा बुङो बा जोंनो खोन्थायो जागायजेननायनि थिनाव आयदा सल'फोराव नोंथांमोना नाय बेबायदि दङ जेब्ला इसोरा आदम आरो हेवाखौ एडेन बारियाव दानानै दोनदोंमोन हौवा हिनजाव खालामदोंमोन बे समाव इसोरा बोर होननानै बुंदों गोबां फिसाफोर जालांदो नाथाय बिमा गिबि हिसाबै इसोरा आइजोफोरनो मोनसे सिन होदो बे सिनानो जाबाय गथ' सारिनायाव सानांगोन आइजोफोरनो मोनसे सिन होदों बे सिनानो जाबाय गथ' सारिनायाव साजानानैनो सारिनांगोन होननानै बुंदों आरो हबाया एबा आदमनि हिनजाव हबायाखौ होनबाय हबाया गोबां सानायनि गेजेरजों गावनि फिसाला गिबिखौ बे सारिनो गोनां जादों जागायजेननायनि 35 आयदा सल'फोराव जेब्ला जों नायबावगोन गथ' सारिनाय समाव बाराद्राय बे सानायखाय राखेला थैदों नायलाय गोबां इसोरनि होनाय मोनसे सिनजोंनो दिनै थांनो गोनां जायो दिगजों बेखौ माब्लाबो बिमाफ्रा बारनो हायाखै आरो बारनायबो नङा गोबां जेब्ला बिमानि गोरबोआव कनसेप्ट जाजेनो फिसाफ्रा बे दिननिफ्राय बिमाफ्रा जोबोद खस्थ' मोनो जाय खस्थ'खौ जोङो नर्माल मेगनजों नायनानै बिजिरनानै बुंनो हाया जेब्ला नों प्रेक्टिकेलाव नों बिमा जानो थांगोन जेब्ला नों बिमा जाजेनगोन अब्ला नोङो बिनि गुना मा बिनि सानाया मा बिनि खस्थ'आ मा बिनि बेसेना मा नों मिथिगोन जायनि थाखाय राखेला गोबां सानायनि गेजेरजों गावनि फिसानि मुङाव गावनि जिउखौनो दान होलांदो बिनिफ्राय देरसिन सोरनिबा बुहुमाव अननाय दं ने बेनिफ्राय देरसिन सोरनिबा बिखायाव अननाय दं ने दिनै बिमाफ्रा जोंनि थाखाय गावनि जिउखौ होनोबो राजि दिनै बिमाफ्रा जोंनि थाखाय गावनि खस्थ'खौ भुगिनानै बे फिसाखौ जोनोम होनो दिनै थांखि लानानै दङ बे बिमाया थांखि होनानै दिनै जोनोम होयो बेनि अननायजों रावबो रुजुजाया अनजाग्राफोर जेब्ला जोङो नायो बोसोन बिजाबनि 22 बुंदों बिनिया जोनोमगिरि बियो नङाब्ला नों उजियामोन नायलाय जोङो रावबो बे संसारखौ नुनाय नङामोन बिमाया जोनोमगिरि जेब्ला जोङो जाय बिमाया गावनि फिसाखौ 9 मास 9 दिन सोरनिबा गेजेराव जाखुमाबो जानो हागौ नाथाय फ्रायानो 9 मास 9 दिन गोरबोआव लानानै खस्थ'जों भुगिनाङो जानो लोंनो सुखुवा जायो उन्दुनो सुखुवा जायो उन्दुनो हाया जायो जिरायनो हाया जायो जेब्ला गोरबोआव खनसे जाजेनो गोबां आइजोफ्रा जानो लुबैयो धनी न'खरनि मानसिफोरखौ आं बुंथ'लिया जायफ्रा गोरिब थाखोनि मानसिफोर आपेल आंगुर जानो लुबैयो बेस्राफोर सिबाय
दिनै आफेल आंगुर बायनानै लाबोयोब्ला दा मोनानि ओंखामानो गैया माखौ जाना गोबां आइजोफ्रा गोरिब गुन्द्रानि आइजोफ्रा निरांसा गोसो गोसोनि साननाय गोरबोआवनो खुदै मन'नानै थानो गोनां जायो जानो लुबैब्लाबो मोनजाया लोंनो लुबैब्लाबो मोनलोङा गोबां समाव सायो देहाया मोजां उन्दुखौ सानो हाया हरफा मेगन मोदै जानो गोनां जायो मा बियो नोंनि फिसाफोरनि थाखाय मावनाय जायाखै नामा बेनिखायनो बुंदों ओंखारलांनायनि बिसय दा 12 फनाव नोमा नोमफाखौ मान हो गोथौ सोमोन्दो दङ बेवहाय 10 आयगा हिसाबै होदों नोमा नोमफानो मान हो दिनै आंनि थाखायनो आंनि आइया खस्थ' मोनदों दिनै आंखौ जोनोम होनो थाखायनो आंनि आइया जानो लोंनो गैया सान्थि गैया जादों दिनै आंनि बिमाया आंनि थाखायनो गोबां सानफ्रामबो रसा नांनानै थानो गोनां जादों बियो फिसाफोरनि थाखाय मावनाय जायाखै नामा सिन्था खालामना नायसाय बेसेबां भुगिनांदों दिनै नोङो बे बिमानि जोनोम होनायनि थाखायसो बिमाया जोंखौ संसाराव नुहोनायनि थाखायसो दिनै नोङो डक्टर जानो हादों दिनै नोङो इन्जिनियार जानो हादों दिनै नों लेखा गोरों सासे सुबुं जानो हादों बिमाया जोनोम होआमोनब्ला नों बेबायदि स्टेजआव फैनाय नङामोन नों साख्रि मावनो हानाय नङामोन नोङो बेबायदि पजिशननि मानसि कन्ट्रेक्टर जानो हानाय नङामोन बिमाया नोंखौ जोनोम होआमोनब्ला बिमाया सासे फिसानि थाखाय बेसेबां मावखो सिन्था खालामहरलाय दिनै जोंखौ बिमाया जोनोम होनायखायसो जों डक्टर जादों इन्जिनियार जादों माब्लाबा समाव जों सिन्था खालामो आं सानो आरो बेखौ आं मोनदाङोबो फिसाफ्रा गोरलैनिफ्राय बिमाखौ बेसेबां दुखु होयो बे देरजासिम बोरायलांजासिम अब्लाबो बिमाया गाज्रि मोननाय दिखा गैया नाथाय जेब्ला फिसाया बिमाजों फंसे रायजाबाय होमब्ला ओरैबायदि दुखु मोनो नायगोन दा आंखौ बेबायदि रायदों दा आं न'आव थाखाले गाज्रि साननाया सोमजियो फिसाफोरनि जिबनाव मानो नाथाय बिमाया 100 बार बिमाखौनो दुखु होदों अब्लाबो बिमाया नोंखौ दुखु मोननाय बिखा गैया बेबायदि उल्था जायो माब्लाबा नाथाय दिनै बेबायदि उल्था सानग्रा दंब्ला इसोरनि रावा बुंदों नों गार इसोरनि रावा बुंदों नों गार बिमाया मालाबा मुलि बायना जानो 100 थाखा बिदोंब्ला बे समावनो सानदोंब्ला आं 100 थाखा हरा 50 थाखाल' हरगोन नों दिनै आंसा गोसोजों हरदोंब्ला नों गार 100 थाखाखौ नों हर खारन नों बिमानि भुगिनांनाय दाहारखौ नों सुख'नो हायाखै दिनैसिमबो नों सुख'नो हायाखै गोथौयै सिन्था खालाम अब्ला नों मोनदांजोबगोन जेसायानि 66 62 बाला 3 सारियाव बुंदों बिमाया गावनि फिसाखौ गोजोन होयो माब्ला बबे समाव जेब्ला फिसाया गाबगोन रावजोंबो थानाय नङा बे फिसाया बिमाखौनो नांगौ नङा रावजोंबो थाया बे फिसाया गाबनाया बिमाखौनो नांगौ होमब्ला दिनै बिमाया फिसाफोरनि थाखाय गोजोन होना होआ गोजोन होआ आं सानो गोजोन होयो बे साफ्रोमबो फिसाफोर गथ'फ्रा जोनोम जागोदानिफ्राय 3 4 5 बोसोरसिम नोंसोर आनजाद नायसाय बिसोर बिमा नङाब्ला उइदाउट मादार केन नट लिभ बिमा नङाब्ला बिसोर थांनानै थानो हाया सेकेन्डबो थानो हाया बिमाखौनो नांगौ बेनिखायनो बिमाया अनसोग्रा होनदों जेब्ला साबसिनथार मेथाइनि आर्ट वेदा 1 फोराव नायगोन आंनि बिमाया गावनि बिखायाव लानानै फेदेरबोयो फोलावबोयो होननानै बुंदों बिखायाव लानानै एग्जाम्पल हिसाबै आं बुंनि जेब्ला सासे प्रेगनेन्टआ जोनोम जानायनि सम जाबाय सासे महिलाया डक्टरनाव लांगोन फिसा बिमा फिलिंस खालामनो थाखाय बे गथ'खौ बिमानि गोरबोआव गारनानै होयो प्रथम बिखायाव दोननानै होयो बेनिफ्राय बिमाया जा गोग्लैबाय अनबाय आंनि फिसा बियो होननानै गोरबोआव गावनि सानाय गासैखौबो गारजोबलांबा दिनैनिफ्रायनो आंनि फिसा होननानै बे गुजबनो गोसो जायो आं आंनि हिनजावनाव सोंदों आसा नोंथ' एसेबां बिस होनदों माब्लाथो खानो बेलाय जोनोम जाखांनाय लोगो लोगो मै थाङो फात्ता मोना आरो आंनि फिसाखौ ओरैबायदि अननो गोसो जायो मिथिगौ ने सोंसाय नोंसोर गावबा गाव बिमाफोरनाव
ओरैबायदि अननो गोसो जायो जाहैबाय हाबाब बुंनानै फोजोबनो हाया बेबायदि अननाय दङ बिमाफोरनो बेबायदि अननायखौ जोङो बिमाफोरनिफ्रायसो मोननो हायो बोसोन बिजाबनि 1 अध्याय 8 खनाव बुंदों नोमानि फोरोंनायखौ लादो बिमाया जोंखौ फोरोङो नोमानि फोरोंनायखौ लादो होननानै बुंदों बिमाया जोंखौ फोरोङो आं सानो बयनिख्रुइबो सिगां फोरोंगिरियानो जाबाय जोनोमगिरि बिमायानो हम लेंगुवेजखौ बिमानि रावखौ बिमायानो फोरोंग्रोयो माब्ला जेरै जानाय लोंनाय बाबा मामि होननाय गाननाय जोमनाय दुगैनाय थाबायनाय नायनाय गासैबो बिमायानो फोरोंग्रोयो नङा नंगौ बिमायानो फोरोंग्रोयो बुंगोन थाबायस्लिंलायबा बिफानो खोन्थागोन बिफा नानिया थाबायबायथ' नंगौ ने सोरनिफ्राय खोनाग्रोगोन बिमायानो बुंग्रोगोन माब्ला मामि फै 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 बाबा फै फै सोर फोरोङो बिमायानो फोरोङो गाज्रिसो दादां सोर फोरोङो बिमायानो फोरोङो सोर दिन्थियो बिमायानो दिन्थियो दुगैनांगौ हाफ्फा होननांगौ सोर फोरोङो बिमायानो फोरोङो बेनिखायनो आं सानो बयनिफ्राय सिगां फोरोंगिरिया बिमायानो फोरोङो बेनिखायनो जोङो दिनै बिनि बिमानि दांनाय बिलिरनाय फोरोंनायखौ जों सिन्था खालामनानै दिनैहाय बिमाखौ मान होनांगौ जों दायथ' दङ अनजाग्राफोर बेनिखायनो जों बिमाखौ मान होनांगौ दानिया फै बिमाखौ मान होनांगौ सोरनि दायथ' जों नायनि दहाय बिमाखौ मानो मान होनांगौ जों मोनबाय इसेबां खस्थ' दानिया बिमाखौ मान होनांगौ सोरनि दायथ'ब्ला ना हाबा जाखांनायफोरनि ना सेंग्रा उन्दैसानि ना गथ' गथायनिल' बेलाय जों नायलांनि एफिसुसनि 2 अध्याय 2 पदआव बुंदों नोमा नोम्फानो मान हो बेयाव नोमा नोम्फानो मान होनाय बुंनाया बाथ्राया साफ्रोमबो बिसाफोरखौ थांखिनानै बुंनाय जादों बाइबेलाव बुंदों नोमा नोम्फानो मान हो आं सानो हाबा जाखांनानै थांनाय मानसिफोराबो जायफोरा बिमा बिफा दङ बे बिबाननिफ्राय दाबो बारग'वाखै मान होनांगौ नोङो खारन नों जेसेबांखि गिदिर जाया मानो नोंहा बिमा दङ नों बेखौ मान होथारनांगौ बाइबेला बुंदों ओंखारलांनायनि 20 अध्याय 12 खनाव बुंदों नोमा नोम्फानो मान हो बे सेथि हुकुम अब्लानो हादराव गोबाव जोरगोन होननानै बुंदों जों बयबो आसा जिबनखौ थांनानै आजा जिबनखौ लानानै बे संसाराव थांना थानो गोसो गैया गोबाव जोरनायखौ जों बयनोबो नांगौ बाइबेला बुंदों माब्ला गोबाव जोरगोन नोमा नोम्फाखौ मान होयोब्ला बिमा बिफाखौ मान होयोब्लासो नों गोबाव जोरगोन जोंनो बाइबेला खोन्थादों अनजाग्राफोर हुदा बिजाबनि माथाइनि 15 अध्याय 4 पदआव बुंदों रेसपेक्ट योर पेरेन्ट्स नोंनि बिमा बिफाखौ मान हो बे इसोरनि बिथोन जिसुआनो बुंदों बेखौ जेब्ला सासे जोहोलावा जिसुनियाव बे सोंदों प्रभु आङो जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखाय मा मावनांगौ दङ जिसुआ प्रथमबारनि थाखाय बुंदों नोङो नोमा नोम्फाखौ मान हो नोङो नोमा नोम्फाखौ मान हो जिसुआनो बुंनाय बाथ्रा अनजाग्राफोर आंनि फंबाय बिनानाव बाबुमोन रानिमोन फिसाफोर दिनै इसोरनि बाइख्वा जोंखौ बुंदों बार बार नोमा नोम्फाखौ मान हो दिनै जों इसोरनि बिथोननि बायदियै जों मावनांगौ जोंहा दायथ' दङ बे सोरखौबा हिनजाव गोनांखाखौ बुंनो थांखियाखै सोरबा उन्दै गथ'खौ थांखियाखै नाथाय जायफ्रानो बिमानि फिसा बे साफ्रोमबो बिमाफोरखौ मान होनांगौ होननानै जोंनि बाइबेला बुंदों इसोरनि रावा बुंदों कलसियानि 3 अध्याय 20 पदआव बुंदों गथ'फोर नोंसोरो ख्रिस्टियान गथ'फोर जानायखाय गाव गावनि बिमा बिफाखौ मान हो जोंनो बेयाव दायथ' होदों ख्रिस्टियान गथ'फोर जानायखाय होननानै बुंदों स्पेसियेल मख'देरदों जों बुंनो थाङा दि इसोर मोनि मानसिफोरखौ दिनैसिम जों बुंनो थाङा नाथाय जायफ्रा इसोरखौ नाजावबाय मेगना गेवबाय फोरोंजाबाय बाइबेलनि बोसोनजों बिथांमोनखौ खावलायदों गथ'फोर नोंसोरो नोमा नोम्फाखौ मान हो बेनो ख्रिस्टियानफोरनि मावनांगौआ होननानै बुंदों बेनो ख्रिस्टियानफोरनि मावनांगौआ अब्ला जों दिनै मोनबाय बिमा बिफाखौ मान होनाया सोरनि दायथ' बेखौ जों मोनबाय दिनै जोंनि फिसाफोरनिनो दायथ'
अनजाग्राफोर बिमाफोरखौ मान होनाया दानिया जों नायनि दहाय होनदोंमोन रंजाहोदो दानिया जोंलाय बिमाफोरखौलाय माबायदि रंजाहोनो रंजानाया गुबुन गुबुन रोखोमनि थानो हागौ नाथाय जाय रंजानाया मोदोम आरो जिउआव थुलुंगा होनो हागोन बेबायदि रंजानायखौसो जों बिमाफोरनो होनांगोन रंजाना बेबायदि थानो हागौ नों सिखाव खावनानै मालायनि सम्पतिखौ गुरला होफैनानैबो रंजाहोनो हागौ नोङो रंजाहोनाया बेबायदि जानो हागौ ना बेदर जाग्लुंनानै रंजाहोनानै नों रंजाहोनोबो हागौ गोबां रोखोमनि टाइप दङ नाथाय इसोरनि बायख'आ बुंदों जाय रंजानाया जिउआव आरो मोदोमाव थुलुंगा होनायखौ होनो हागोन बेखौसो नोङो हो होननानै बुंदों प्रथमाव जाहैबाय जेब्ला जों नायगोन बिमाफ्रा माब्ला रंजायोनो 3 जहन 3 जहन 1 बाला 4 सारि बेखौ जों फरायनि थाम जहन 1 बाला 4 सारि आं फरायनि जिसुनि मुङै आंनि फिसाफ्रा नंगौआव थाबायो होननानै आङो खोनाब्ला बेफोरनिख्रुइ देरसिन रंजानाय आंहा गैबावलिया नायलाय बिमाफ्रा जेब्ला फिसाफोरखौ नंगौआव थाबायो होननानै खोनायो बेनिख्रुइ आरोबाव बिमाफोरनि थाखाय रंजानायसिन देरसिन गैबावलिया होननानै बुंदों नंगौआव थाबायजानो दिनै बिमाफ्राबो जोंखौ लुबैयो ना सोरबा बिमाफोर दं नामा सिखाव खावनायखौ मोजां मोनग्रा लेखा फरायैखौ मोजां मोनग्रा गुन्दागिरि खालामना जानायखौ मोजां मोनग्रा दं नामा आं सानो रावबो गावनि फिसाफोरखौ बेबायदि गाज्रि खामानियाव थिननो हाया दिनै बिमाफ्रा लुबैयो आंनि फिसाया आईएएस अफिसार जाब्ला हामगौ डक्टर जाब्ला हामगौ इन्जिनियार जाब्ला हामगौ गिदिर गिदिर सिमां सुजुनानै होयो जों दिनै बिमाफ्रा मानो जाहाथे फिउचार लाइफआ ब्राइट जाहैयो इयुननि जिबना जाहाथे गोजोनै थाहैयो आरो बोथिसे ओंखामखौ आलो गोजोनै मोनजालाङो बेखौ दिनै बिमाफ्रा लुबैयो बेनिखायनो बाबुमोन रानिमोन बायसिनिफ्राय खुवा बुंदों जोंखौ नंगौआव थाबायजानो लुबैदों दिनै जेब्ला जों नंगौआव थाबायगोन राइट खोथा बुंगोन बहा थाङा होनब्ला उमुगाव थांदोंमोन सान हाबनायनि सिगां जों न'आव सफैगोन बिमाफोरनि लुबैनाय बायदि जों जेब्ला खामानि मावगोन थाबायगोन अब्लानो बिमाफ्रा बेनिफ्राय रंजानायसिन आरो देरसिन गैबावलिया होननानै बुंदों जोंखौ दिनै बिमाफ्रा बेबायदि थाबायजानो लुबैयो अब्ला जों बिमाखौ रंजाहोनो हागोन होननानै बुंदों 1 तिमथिनि 5 अध्याय 4 पदआव बुंदों बिमा बिफानि अननायखौ सुख'नो हायो माबोरै जेब्ला नोङो गावनि बिमा बिफाखौ खामानि मावनाय दामानि मावनाय हेफाजाब होगोन बोसोन लागोन जब्रा जंथा जानायाव नोंखौ बेखौ जोथोन लागोन नांगौ समाव नों बिनो प्रभाइड होगोन बे समाव बेबायदि खामानि मावोब्ला बिमा बिफानि अननायखौ सुख'नो हायो होननानै बुंदों इसोरनि बायख'आ नायलाय आं सानो जोंहा बिमा बिफानि अननायखौ जों सुख'नांगौ नाथाय गोबां गथ'फोर दिनै दंसै बिमा बिफानि अननायखौ सुख'नायनि बदल दुखुसो होसै जाय दुखुआ सोरनिबा न'खराव दिनै बिमानि मेगना मोदै बोहैबाय थासै जाय दुखुआ बिमा बिफाखौ सानफ्रामबो उन्दुनो सुख गैया खालामसै बेबायदिबो दंसै जुदि नोंथांमोननियावबो दङब्ला इसोरनि रावा बुंदों गाब आरो बिमा बिफाखौ रंजाहो होननानै बुंदों बोसोन बिजाबनि 1 अध्याय 8 पदआव बुंदों बिमा बिफानि बोसोन लानायजों रंजाहोयो होननानै बुंदों बोसोन बिजाबनि 23 अध्याय 15 पदआव बुंदों नोङो गियानि जायोब्ला होननानै बुंदों आं इनायनो रंजागोन होननानै बुंदों फिसालाखौ बुंदों नोङो गियानि जायोब्ला फिसाफोरखौ बुंदों आं इनायनो रंजागोन गियानिया सोरखौ बुङो बेलाय जायहा थि रोखोमनि बिमा बिफा बुंनायखौ मावो दा थां होनब्ला थाङा माव होनब्ला मावो गाज्रि होनबा खामानि मावा बेबायदिखौ गियानि होननानै बुंदों बेबायदि गियानि जायोब्ला बिमा बिफाया रंजायो होननानै बुंदों अब्ला जों दिनै बेबायदि खालामनानै जों बिमा बिफाखौ रंजाहोनो हायो जोङो स्ट'रि हिसाबै जेब्ला जों नायगोन सल' हिसाबै जेब्ला जों नायो इसाकनि फिसाज्ला जाकबनि खौरां बेवहाय जेब्ला इसाकआ बोराय बैसो जायो बेयाव बोराय बैसो जानायखाय बियो बुंदों आफा एसाव नों ओरै फै मानोमोन आफा
जानो हागौ रायज्लायदों बे समाव बुंदों थां आफा आं थैनोसै खिन्थु आं थैनायनि सिगां इसोरा आंनो बोर होनायखौ आंनो होलांनो सानदों बेनिखायनो नों आंनो हाग्रायाव थांनानै मै बेदर लाबोनानै गोथाव संनानै लाबोदो आं माब्ला थैगोन गेरेन्थि गैया थिग बे रायलायनायखौ बिमाया खोनादों रेबेकाया खोनादों आरोखि बिमाया खोनादों जेब्ला खोनादों बे समाव रेबेकाया जाकबखौ बुंदों है आफा रिफि बुंदों आरोखि बिमाया मानो आयै नै आफा नोम्फाया नोंदा गेदेरनो गावनि बोर मोननाय इसोरनि बोरखौ नोंदा गेदेरनो होनो नागिरबाय बेनिखायनो आंनि लुबैनाया थां नोंदा फैयिनि सिगांनो नोङो बोरमा मासे सिथारदो थां आफा आरो संनानै नोम्फानो जाहोदो आरो नोम्फानिफ्राय बोरखौ लादो बे समाव जाकबा गिदोंमोन नङा आयै बे थगायनाय जागोन सोलायनाय जागोन अब्ला बिमाया बुंदों बे पापआ आंनाव थाथों होननानै बुंदों बे पापआ आंनाव थाथों थांदो आफा नों गोख्रै होननानै बुंदों आरो बुंबावदों आयै आदानिथ' खोमोन गोजा बे आंखौ थाल मोनब्लालाय दे नों बेखौ सिन्था दाखालाम बोरमा मेन्दानि बिगुरखौ फुनानै नों गानदो थांथारदो नों गोख्रै नों दा फैयिनि सिगां होनना बुंदों अब्ला बे समाव बिमानि खोथा लानानै खामानि मावनायखाय रेबेकाया बिमायनो रंजादों अनजाग्राफोर जोंबो दिनै बिमाया गावनि खोथा लायोब्ला बिमानि जों फिसाफ्रा खोथा लायोब्ला आं सानो बिहा बिराद रंजानाय मोनो जाकबा जेरै खोथा लादों बिमाया जेरै रंजादों जोंबो जों बिमा बिफानि खोथा लायोब्ला बिमायनो रंजागोन आं सानो आरोखि बेनिखायनो फै अनजाग्रा ख्रिस्ट'नियाव अनजायग्रा फिसाफोर बिमाफोर बिफाफोर जोंहाबो बयबो बिमा बिफा दङ जोङो गावनि हानाय मानि जों गावनि बिमा बिफाखौ जों सासे अराय गोजोन होग्रा रंजा होग्रा जों फिसाफोर जानि जाहाथे इसोरा जोंनो बोर होयो आरो जों बाहादुराव गोबाव जोरनानै थांनानै थानो हानाय बायदि हामबायसै आं इसोरनि बाथ्राखौ बुंनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय इसोरा खोनासंग्रा खोन्थाग्रा लोगोसे बोर थोंसै थेंक इउ